लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोन गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोङो दा नै ISPL नि फुटबल गेमखौहाय नायनो थांनो नागिरदों हस्टेलनिफ्राय ओमफ्राय जोंनो बे प्लेयार्सफोरा बेयावहाय थाफैदों नालाय गेस्ट हाउसआवहाय ओमफ्राय बिसोरनो जोंनो पासखौ हरनो नागिरदों ओमफ्राय जों ज' थांनो नागिरदों बेस्ट दब्ला गासैबो प्लेयार्सफोर दादामोननिसिम सासे जोंनि दादाबो दं आरोना आयंनि फिसाला आंनि बिदाबो गेलेयो सासे दिदोम होननाया ओमफ्राय बिसोरनि गेलेनायखौ नायसै जा एक्साइटेड जाखादों दिनै फाइनालाव बिसोरखौ सापर्ट खालामनो थाखाय थांनोसै सापर्ट नांगौना सापर्ट थाबासो जोग्राफ्राबो गोसो गुदुं जायो नालाय ओंखायनो जों थांसै नायनो आरो नोंथांमोननोबो आं भिडिअखौ देखायलांगोन भिडिअखौ मोजां मोनबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय प्लेयार्सफ्रा बे बासजों थांगोन आरोना ओमफ्राय जों प्लेयार्सफोरखौ लोगो हमनो फैदों दादाम दं नालाय इयाव सिख्लाफ्रालाय भिडिअ लाबाय माबा जे ISPL नि खेलायाव थांनो थाखाय रेडि जाबाय प्लेयारफोरजों लानाय दान्दिसे सावगारि दा नायनो हागोन आरो दे दा थांनो बास गाखोबाय आरोना सेनियरफोर गोजा हाय नन्दे गासिबो जुनियरफोरा आगैमोन गोजा बिसोरो आरो बास गंसे दंबावो बास गंनै फैगोन गासै नाहर जायगा मा दंना गैया नायनोसै जायगा नाखरा नायलाय साफा साफा खेबजों मालाङो नोंसिनिया दे नामा नै जोंनि आदा ब्रादार आंनि गासिबो नै बियो बिगुमै ओमफ्राय ओइ दे 50-50 ल' स्कुलाय जोब प्लेयार्सफोर फैसा हरनायजों फाजाबाय जिरायल' नायनानै थानोसै दा मादै नोंनो फैसा हरनाय थेंक इउ होनदों प्लेयार्सफोरखौ थेंक इउ ब्रादार्स बेस्ट अफ लाक गासैनिसिमबो मोजाङै गेलेनो हाथों जों सापर्ट खानायफोरानो आरो फुनग्राया आरो नायहर नोंसिनिनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिनो जोङो सफैबाय दा बैखि सान्दुं नांगोन ना बैयाव फैदो ओइ गोजौथ' औ सान्दुं आयु थैगोन जोङो जाबाय थाखानांगौबा नाय मादैमोन नै खाना लाबाय आखायाव बोरै खादों देखायलाय गोलाव खानाय नै जोंहा खाखांबाय दा साथामबो नै बिटिआर गासिबो बिटिआर टिमजों साफैनो हालाय जोङो बिटिआरनिखा नालाय खाखांबाय नै माबायदि नुदों ओमफ्राय आखायाबो आंना आखायनि गैया बरिया लिरासै जोङो बसायसै मोजां लिराबो लिरनांला ISPL Season 1 2022 ट्रफी लानाय हानजा सोनाय हानजा सोरगिदिं खामाखौ बरायनानै आखाइखौ खानो थाखाय गय खावलायहरदों
Boro Kosari Welfare Association CEM sa Minister Usman Ikram Ekon Iron Long live, long live! Long live, long live! Long live, long live! Kalian sube sampai aku juga rasa rasa Kasih ni semua congratulations